तो लिंसारना गाबोन बार्थडे ना तो मोनसे तारमाने जों सरप्राइज प्लेनिं खालायदों आरो ना तो बेहायनो खालायनो नागिरदों बनायथियाव बिराद लकेसना बिराद मोजां आरो बेहाय तो बेहाय खालायनो नागिरदों लिंसारा जेबो मिथिथ'आ आरामसे दा बेहायनो माने केक हानो नागिरदों आरो माने लिंसारनिल' बार्थडे नङा बेनिबो बार्थडे गाबोन सेम डेट चलो बानायगासिनो दङ जों दा सिरिनो लिंसारनि केकखौ हासिगोन आरो बेहा बार्थडे नालाय जों दा लाना फैखोमादों लामायावनो ओमफ्राय दा बेयाव बोरै प्लेसिं खालामहैनो प्लेसिं खिनिखौ हरबाय दे नों मा होननानै खोन्थादों खोन्थाखायाखैजोबो खोन्थाखानाङा र' बिसोर मानोबा मिथिगौ साजिमा मिथिगौ ओमफ्रायथ' बिसोरबा मानो थाथ'खोथाय होनना बुङो आं चलो जल्दी करो कैंडल और लाइटर तो लुए ना दादा लुए ना लिंसार एंड कैलाश एक डेट में वो लोग का बर्थडे है तो हम सेलिब्रेट करने के लिए जा रहे हैं पूरा छुप के जा रहा है बर्थडे वाला बॉय को लेके आना पड़ेगा लेके आएगा हाँ लेके आना पड़ेगा इधर से मैं इधर मूव करके रखेगा और फिर वो लोग को लेके आना देखो किलो देखने का काय देखो बिथिंनो खालामनोसै नामा माबा टेबोल माबा चेयार मोननायबा मोजां जागौमोन हा टिकेट खुलिले फट' होगोन खुलिबा नोंनि बै बाकसाव दोननो हागौमोन बिनि मेकआप बाकसनि सायाव ओरै दोननो हागौमोन बिनि होमबालाय मेकअप बक्स करायसै तुमा एटेसे no मेकअप बक्स किबा उलाय बोले कोइ दे एते जा टिकेट खुलसिन जल्दी कर नों बिसिनो मोखां जाना था कोड येते न ते मेकअप बक्स तो करायसै ना लागे तते आसे लुए ना जल्दी तते आसे दादा मेकअप बक्स लुए आसे रीना नक्सी जल्दी ready advance happy birthday advance first time advance happy birthday khalamnu so thank you mayam happy birthday bro happy birthday advance happy birthday thank you कल रात से ही प्लानिंग था हमारा ये सब चलो हैप्पी बर्थडे टू यू गिर गया हैप्पी बर्थडे टू यू happy birthday thank you khao happy birthday happy birthday sara hobo hen loko didolo te lagne phone बर्थडे बोल दिया thank you खा लो ना ये लो केक पूरा डाल दो शुक्र अली हो गया मामा बोया जो चलो ये लो सब खाओ बढ़िया थैंक यू वेलकम पहली बार एडवांस बर्थडे पानी की नहीं हैप्पी बर्थडे वो भी एडवांस दादा पानी बोले बता नो अरे दुकानों पे पाउस है चलो हाय जाबो